NDFB नि फाउन्डार रन्जन दैमारिनि बेलायाव माखासे बिबुंथि होदों बेनि बेलायाव नोंथांनि मोनदांथिया मा? गिबियावनो आं पर्टेल मिडिया नोंथांमोननिसिम साबायखर बावहरग्रोबाय। नोंथाङा जेरैबायदि सोंदों अबसे आं NDFB नङा अब्लाबो बिथांमोननि NDFBआ मा थांखि लानानै मा बिथांखि लानानै जोनोम मोननायमोन आरो बेनि फाउन्डारा सोरमोन आरो बिथांजों लोगोसेयैनो सोर दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना बे NDFBखौ गोलाव सम संग्राम खालामनानै दिनैनि गोदान बे BTR रेकर्डखौ खालामगोन बिनि जारिमिनखौ एसेब्लाबो मिथिगौ। दा बेबायदिहाय आं दा गबिन्दनि बिथां मानिजाथाव डेपुटि चिफनि जिथु रन्जन दैमारिनि सायावहाय माखासे खोथा बुंदों भित्ति गैया बेवहाय गाव गावनि लोगो NDFBनि फाउन्डार सासे मानसिखौ जुदि बियो बेबादि मन्तब्य होनाया दुखुनांथाव बाथ्रा। बियो बुंनोसो नांगौमोन माखासे समस्याया दिनै NDFB हिसाबै रन्जन दैमारिनिफ्राय लानानै दिनैसिम जोबस्राङाखै। बे जोबस्राङैनि थाखाय बेखौ मरेलि कारेज होनांगौमोन बा नङाबा बेनि थाखाय बिथाङा खामानि मावनोसो नांगौमोन। बेफोर खोथाया उनावसो जागौमोन। जा बाथ्राखौ बुंदों बियो बे माने भित्तियानो गैखाथारा बिनि सायाव माने NDFBनि खोथाखौ रायज्लायदों। बर' हारिया सोलिनो हायानो बिथां मोनसे स्टेटमेन्ट होदों। बर' हारिया सोरखौ लानानै सोलिनो हाया सोरखौ लानानै सोलिनो हायो बेजोंथ' खोथा गैया। एज ए हल जाथियावहाय जेसेबांखिनि बिहोमा होनाय गोदोनि माने दैदेनगिरिफोर जोंथ' बे NDFBनिल' खोथाखौ जों बुंनाय नङा। बर' हारिया थांना थानांगौ जायोब्ला बर' जाथियावहाय जेसेबांखिनि दैदेनगिरिफोर दङ गुबुन गुबुन आफादनिफ्राय लाजेननानै दिनैसिम जेसेबांखिनि आफादफोर दङ बे आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा माखासेया थैनानै थांबाय माखासेया दिनैबो दङ आरो दा गोदान जोलै फैबाय। बिथांमोननि दैदेननायावनो दिनै बर' जाथिया थांनानै थागोन। दा सोरबाया क्रेडिट लानांगौनि खोथा गैया। दिनै गबिन्द बसुमतारिया बे गावखौ क्रेडिट लानासो बुंनाय बादि जादों। रन्जन दैमारियाबो संग्रामि बेबो बर' जातिखौ फसंथान खालामनायनो बा गायसननो थाखायनो माखासे मिजिं लानानै थांखि लानानै बे आफादखौ दाबाय आरो लोगोसे संग्रामबो खालामबाय। लोगोसेथ' गावहाबो जेनेरेल सेक्रेटारि ना बुंनांगौ बाथ्रायानो गैला। अब्लालाय मानोथो NDFBखौलाय जोनोम होखो मानोथो गावहालाय दैदेनगिरि जाखो सोंलुआ बेयावसो जाहैगोन। दा बेखायनो बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा भित्ति गैया। आं बेवहाय रायज्लायनो लुबैयाखै बुंनो थाङोब्ला। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा BPF आरो UPP ज' जानानै BTR रेकर्डखौ मावफुंनो थाखाय खावलायदों दाखालि प्रेस मिटनि जोहै मा बुंगोन? बिथाङा जिथु खावलायदों बेथ' मोजां बाथ्रा खिन्थु अखा हाखांनानै खफ्रि लानाय बादि जाहैदों। बिथाङा जा बाथ्रा बुंदों बिथांखौबो आं बुंनो नागिरगोन। बिथाङानो मिथिगौ आबसुखौ सालायनाय मानसि जाथिखौ सालायनाय मानसि जातिखौ दैदेननाय मानसि आबसुनि मथ'आ मा बेखौ मिथियो बयबो मिथिगौ। दा बिथाङा बेबादि आखनाव थानानै बेबादि बुंनाया दिनैनि थारिखआवहाय मोनबाय बा गोदोआवहाय बर' माने जाथिनि गेजेरावहाय जेसेबांखिनि माने राजनिथि जोनोम मोनबाय बिथांमोनाबो सम सम जेनेबा जातिखौ दैदेननो थाखायनो माबाबो पलिटिकेल पार्टि दानानै सामलायबोबाय। बिथांमोनाबो दिनैसिमबो दोङो सोरबा सोरबा दैदेनगिरि हिसाबै। दा बिथांमोनखौबो एज ए हल दिनै बुंनांगौब्लाथ' बुंनांगौमोन। आबसुआ खुनु मथे बायास जानो मोना आरो लोगोसे आबसुनि जिथु संबिधान मथेहै आबसुआ थांनानै थानांगौ आरो लोगोसे जातिखौ दानाय हिसाबै सम सम जेनेबा जातिजों लोगोसेयैनो पलिटिकेल एजेन्डाया फैफायो। बे समावहाय माने आबसुआथ' गोबां गोदो समनिफ्रायनो जेरैबायदि आन्दलनजों फैनानै पलिटिकेल इस्युखौ माने सम सम टाइम फेक्टर हिसाबैसो बेखौ इस्यु हिसाबै लानानै खामानि मावबाय थादों। खिन्थु बेवहाय राजनितिनि खुनु एजेन्डा गैया बा इस्यु गैया। बेखौ लानानै दिनै माने दिपेना गोदानै राजनितिनि बेलायाव जुदि मोजां रोखोमै मिथिदोंमोनब्ला गाव प्रेसिडेन्ट जानायनि आगोलावनो गावहा मा दंमोन जेनेबा दुलाराय बर' फरायसा आफादनि मा बिबान दंमोन बे समावहायनो बे गाव मिथिगौ जे बर'नि दायो राजखान्थिनि हालोदा बबे स्टेजसिम सहैगोन आरो दायो बबे स्टेजावहाय दङ बे बुस्थुखौ बिथाङा अलरेडि मोजाङै मिथिगौ। दा मिथिखांसेयावबो दिनै गावसो माने अखा हाखांनानै खुफ्रि लानाय बायदि जाहैदों। बे खोथाखौथ' बे आगोलावनो बुंनांगौ आगोलावनो जानांगौमोन। दा हक जोङोथ' दा पार्टियावसो दङ नालाय आबसुआव गैला। ओंखायनो नोंथाङा आबसुनि खोथाखौ बुंबाय नालाय आबसुनि खोथाखौसो आं बुंनो नागिरदों दायो मोननैसो सर्सनिफ्राय जों खोनाबाय थायो सोरबा मिडियायाव बुङो सोरबाया टिभियाव बुङो बायदिसिना बिदि मेसेजफोरखौ जों मोनो बा रादाबफोरखौ जों मोनो जे गोदान आबसु दानाय आबसुआबो दायो एसे माने टेनसनाव फैदों खोमा माने सोरखौबा बिदि बुंलाबाय थानाय जादों। गोदान आबसु दानांगौनि खुनु माने खारन गैया। बेवहाय जों बयबो बेखौ माने मोजां मोननाय नङा। जातियाव जेसेबांखिनि दैदेनगिरि बिबानगिरिफोर दङ गुबुन गुबुन माने आफादफोरनि बिथांमोना बयबो बुंगोन आरो सानदांगोन जे आरो गोदान आबसु जानांगौनि खुनु खोथा गैया ओंथियानो गैया बेवहाय।
दा आबसु दानांगौनि थाखाय मानो गिदों ना गावसोरनो भुल खालामदों नामा आबसुआ दुलाराय बर' फरायसा आफादा बे जोंफोरनि थाखाय मोनसे सोंलु जानानै दङ दायो जिदु मोजां खामानि मावलांबाय थादोंबा आबसुआ जोनोमनिफ्राय दिनैसिम जा बुंनांगौथ' बाथ्रा गैया बेवहाय गोदान आबसु जानांगौनि खोथायानो गैया दा बेखायनो जुदि आबसुआवबो जुदि बोरैबा गुरलाय गुजाय जादोंबा जोंथ' नुहुरनायाव गुरलाय गुजायसो जादों आबसुआसो जादों आबसुनि दैदेनगिरिफ्रा जादों आं आबसुखौ होनना बुङाखै आबसुनि दैदेनगिरिफ्रा जादों दिनै पलिटिकेलि मटिभेटेड जानायखौ जों थोंजोङै नुदों बाया जानायखौ जों थोंजों नुदों दिनै दिपेन बर'आ बुंनोसो हानांगौमोन जों बिराद गोलाव सम आबसु खालामबाय जों आबसु खालामला जोंहा माने गुबुन गुबुन पलिटिकेल इस्युजों थाबाय थानायखाय जोंखौ मारिनि जेसेबांखिनि दैदेनगिरिफोर दं समाज सिबियारि बा जाथिखौ मोजां मोनग्रा सुबुंफोर दङ बिथांमोना जोंनि सायाव एसे एलिगेसन होगोन दा बेखायनो जों ओंखारनोसै जों नांगौबा गुबुन गुबुन माने पलिटिकेल पार्टियावहाय जोंबो माने जाथिखौ सिबिनो थाखायनो ओंखारनोसै बेबादिनो सयस बिसोरो गावसोरखौ सारेन्डार नङाबा रिजिगनेसनसो होनांगौ बेखौ बुङालाबासो दिनै मा जाथिनि मन्दिरावहाय फैनानै बा संगठननि मन्दिरावहाय फैनानै बुंदों जे बेबादि जानांगौमोन मोजां जानांगौमोन बेथ' दुब्बाय गोहोम आंथ' लाजियो दायो दिपेन बर'आ बेकग्राउन्डखौ जों जिथु नायोबा दिनै जोंफोरबादि जोंथ' आबसुनिफ्रायनो बाय बार्थ जों बिटिसिआव जेसेबांखिनि सिटनिफ्राय लाजेननानै जेसेबांखिनि दैदेनगिरि बिबानगिरि दङ थांनाय गोलाव समावहाय सरकारबो सालायबाय लिडार दैदेनगिरिबो जाबाय मेक्सिमाम 99% आबसु बाय बार्थनिफ्राय फैनाय आबसुनिफ्रायनो फैजोब्बाय दा बेवहाय बुंनांगौ बाथ्रा गैया दिपेन बर'खौ जों दिनै बिनि जारिमिनखौ जों नुवाखै प्राइमारि लेभेलनिफ्राय बिथाङा आबसु दैदेनबोदोंना बुङाखै प्राइमारिनिफ्राय भिलेज इउनिटनिफ्राय बिथाङा आनसलिकआव फैदोंना फैयाखै जोंथ' नुवाखै बहाबा गुवाहाटि डिस्ट्रिक्ट आबसुनिफ्रायसो बबेबा माने स्टुडेन्ट अर्गेनाइजेसननिफ्रायसो बबेबा माने कलेजनिफ्रायसो बिथाङा फैदों जोंथ' नुवाखै बेबादि माने गामि ओनसोलनिफ्राय आबसु खालामना बिथाङा आबसुगिरि खालामदों थेवब्लाबो दे बिथाङा दायो जाथिनि थाखाय दैदेनगिरि जानानै दं बेखौ जों मानिगोन बिथाङा जुदि खामानि मोजां मावोबा नाथाय नै दिनै जिथु गुरलाय गुजायखौ जों नुहुरबाय थादों मानि थाखाय गिदों आबसुआथ' गिनांगौनि खोथा गैया सोरबा माने आबसु गोदान दागोन होननानै बुंनाय बाथ्रायाव बिथांमोना जुदि मोजां मावदोंब्ला सोरबा माने सानदोंब्ला बियो दानो हानायनि खुन लामायानो गैया गोदान आबसु दानो थाखाय रावबो माने माहारिनि गेजेरावहाय मदद होनाय रावबो गैया दिनै बयबो माने माहारिनि जायफोर माने रोंगौथि थानाय आरो नङाबा जोंनि माने समाजखौ दैदेनग्रा जायफोर मुरबि बिथांमोना बुंबाय थादों आरो गोदान आबसु जानो नाङा आबसु जानांगौनि खुनु माने खोथा फैया दा बेखायनो जोबनायथिं आं बेखौनो खावलायनो लुबैबाय जोङो दिनै गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टियावहाय दङब्लाबो जोंबो जेनेबा एक्स वार्कार जाबायब्लाबो जों जे आबसुनिफ्राय जों मालाबा गबोबाय बारबोबाय बे खोथाया मालाबाबो जानाय नङा जोंजों लोगोसेनो जोंनि माखासे जेनेरेसनफोर थायो जोंनि फिसा फिसौफ्रानो थायो बिसोरबो दिनै आबसु जानानै दंबाय थायो नाथाय सम सम जों नुबोयो बिपिएफनि दैदेनगिरिफोरनि फिसाजो फिसाज्लाफोरखौहाय बिसोरो आबसु नङा बेबायदि स्टाइलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफ्रा बेबायदि बेब'हार खालामनायखौ जों नुयो जोंसो माने पलिटिकेल पार्टियावहाय दङ जोंनि फिसा फिसौ गथ' गथायफ्राथ' बिसोरथ' स्टुडेन्टसो बिसोरबो बिसोरखौ आबसु हिसाबै बिथांमोना बाहायनानै आबसुखौ दैदेननांगौ आं बेखौसो खावलायो गोजोननाय